आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कन्फिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो। दिनै क'क्राझार जिल्ला बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव BPF आरो BJPनि बानजायनायाव HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायो। HSLC आरो HS आनजादाव टप 10 आरो एमाइल आयदायाव 100नि मादाव 100 नम्बर मोननो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे बिमा-बिफा आरो फोरोंगिरिफोरखौबो मान बावदों। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लायो BTCनि EM मुनमुन ब्रह्म, MCLA जुबिराज बसुमतारी, MCLA उइलियाम नार्जारी, MCLA दनेश्वर गयारी, MCLA आन्ताज आली, मिरु लाइमोन BPFनि दैदेनगिरि रिन्जय बर', कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म, मिरु बिसुनि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला BPF कमिटिनि गाहाय नेहाथारि दृप्ति प्रसाद ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो फरायसा-फरायसुलिफोरा बाहागो लादों। बे बरायनाय हाबाफारियावनो BTCनि EM मुनमुन ब्रह्मआ टप 10 आरो एमाइल आयदायाव 100नि मादाव 100 नम्बर मोननो हानाय फरायसुलिखौ गोसो गोरबोजों दुंब्रुदै बरायदों। बिराद मोजां इनिशिएटिभ बियो श्री जुधाग्रामा महिलारिनि निर्देशआव जोङो एबारनि सरकारा प्रथमबारनि थाखाय जोङो बे गथ'फोरखौ टप 10 मोननाय 11-12 इनक्लुडिं MIL प्रत्येकटा गभर्नमेन्ट स्कुल आरो प्राइभेट स्कुलनि गथ'फोरखौ जोङो दिनै बिथांमोननि बिराद सिगनिफिकेन्ट मोनसे एचिभमेन्टआव जों एनकारेज होदों। प्रत्येकजन गार्जेनफोरखौ लोगोसे जोङो स्टुडेन्टसफोरखौ आरो टिचार्सफोरखौ जोङो मान बावदों। गतिके बिथांमोननि जिबननि बिराद मोनसे सिगनिफिकेन्ट डे। बे डेआव जोंबो समभागि जानानै बिथांमोनखौ एनकारेज होनायनि थाखाय हाग्रामा महिलारिनि बिथोनाव जोंनि इयुथ आरो BSU विंसआ जे इनिशिएटिभ लादों बेयो जोबोद गोजोनथाव आरो जोबोद खुसिनि खोथा बियो आरो फैगौ दिनाव मोनसे बेबादि प्लेटफर्म होनायनि जरियते जोङो इयुननि जोलै स्टुडेन्टसफोरखौ जोङो गोजान लामा थाबायनायनि थाखाय एनकारेज आरो कन्फिडेन्ट मोनसे होगोन होननानै आं मिजिंथियो।